आरोबाव गुबुन गंसे इउनिभार्सिटि सोलोंथाइ फसंथान जाबावसिगोन। थारैनो बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङाव आरोबाव आगान बारायबावसिगोन। नंगौ, बे समाव बिटिआरनि आरो क'क्राझारनि फरायसाफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव आरो रंजाथाव खौरां। बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझार सहरनि बिखायाव थानाय क'क्राझार सरकारि फरायसालिमाया दायो इउनिभार्सिटि जासिगोन। दिनै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ इउनिभार्सिटिसिम आपग्रेड खालामनो थांखि लानाय गोनां बाथ्राखौ फोसावना होदों। क'क्राझार सरकारि फरायसालिमाजों लोगोसे आसामाव गं 7 सरकारि फरायसालिमाफोरखौबो इउनिभार्सिटि खालामगोन होननानै मिथिहोबावदों गिबि मन्थ्रिया। बे गोनां आयदानि सायावनो मैया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया इउनिभार्सिटि खालामगोन फरायसालिमानि प्रिन्सिपालफोरजों गोनांथारै सावरायदों। आसाम सरकारा थांखि बायदियै क'क्राझार सरकारि फरायसालिमा, बङाइगाव कलेज, शिबसागर कलेज, नगाव कलेज, सिलचरनि गुरुचरण कलेज, जरहाटनि जेबि कलेज आरो नर्थ लखिमपुर कलेजखौ गोदानै इउनिभार्सिटि खालामनाय जासिगोन। बेफोर गोदान इउनिभार्सिटियाव पस्ट ग्रेजुएटनि मासिखौ बारायगोन आरो गोदान सोलोंथाइ खान्थिनि फराफारिखौ सोलोंनायनि मोजां खाबु मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंबावदों। बिथां शर्मानि बादिब्ला थांनाय 2021 मायथाइनिफ्राय आसामाव गं 10 गोदान इउनिभार्सिटि सोलोंथाइ फसंथानखौ गायसननो हाखांबाय। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।